जिखिनि हायो लासै लासै मावनो सेस्था खालामगोन अबावथ' आरो उखा मुखा हानो नङा होमबा आङो दिनै बोथोर मोजांबाथाय बे अन्थाइखौ रोगानानै एसे सेथायावनो माने डाइरेक्ट धालायखौ लुखानानै खामबानो जाखाबाय आरो इ टाइप आंनि बाइकखौ फ्रियावनो सलायनो होगोन आङो थाव साव सोब फ्रि सलायनो होजोबगोन ओमफ्राय जानायनिफ्राय थानायनिफ्राय गारि थाव सोनायनिफ्राय सोब फ्रि आरो गाइस आंजों जाय थांफागोन राइडआव जिखुनु जाया आङो रिल्स बनायबाथाय आंनि रिल्सखौ हमनानै होनांगोन आंखौ मोजां फट' दिखांना होनांगोन बास बेनोसै आरो बाखि जेबो खामानि गैया फुंनि टाइमावनो ब्लगखौ खालामगोन सानदोंमोन मानोना बुङोबा अखा हायो अखाखौ नेयैनो टाइमा दा खैथा जाखो मथा मथि 3टासो जाबाय आरोना अब्लाबो नैबे ब्लगखौ खालामनाय जाबाय आं सानदोंमोन एसे न'निफ्राय ओंखारनानै बाय बेलेग जायगायाव दिनै ब्लगखौ लागोन होननानै एसे सानदोंमोन आङो मानोना बुङोबा दिनै जाबाय रबिबार सानदेनि नामाव बाहाय बेरायनाय एसे ब्लग भिडिअ लागोन सानदोंमोन खिन्थु बोथोरानो एसे बैबा खामबाय खिन्थु अखा हानायखाय आं गाज्रि मोनाखै अखाखौ दा जोंनो नांगोसो खिन्थु जेसांनो हायो अखाया माने एसे बुरजा हानांगौमोन आरोना ओमफ्राय फिसा हाबाय थादो बिदि फिसा अखा हानाया माने एसे दैबो जाया माबो जाया अखायाबो गाया बिराद माने खस्थ'सो होयो आरोना बुरजा हानो मोनखानांगो दा ओमफ्राय माइ गायनोबो एसे ट्रेक्टर हालेवनोबो एसे बाय खहाय जागौमोन आरोना गाइस दा जियानो जाया मानो गाइस दिनै ब्लगा जाबाय एसे आलादा स्टाइलनि जागोन मानोना बुङोबा न'आवनो अखा बोथोरनि ब्लग जागोन इयो एसे खामानि मावनो लादोंमोन आरो एसे दाथ' जानाय नंला अखा बोथोरदो माने ओरै फिसा हाबाय थागोन इयो ओरैल' हाबाय थागोन बे अखा गाखाला आरो इयो पुरा गाखाला इयो हरलासे हाखासिगोन पुरा चिन्ता जाखाबायना नायदो गाइस माबायदि अबस्था जाना दङ नुदोंना थांनि र' आं बाहेराव नायदो दानाबा गाइस बोथोरा माबायदि जाना दङ नायदो वाव पुरा मजा आरोना गाइस माने एकदबारे मजा बोथोर आरोना गाइस बैया पुरा फ्रेश नांदो आरो माने एकदम गरम बोथोराव थायै गोजां बोथोरनि हावा बायदि नांखाबाय आरोना गाइस मानोना बुंबा एख' गोलोमखाया ओरैनो नर्मेलाव थाबाथाय जेन'का गोलोमोमोन ना दा खिन्थु अखाया फिसा हानाय लोगो लोगोनो गोजां बोथोरनि हावा बायदि नांदो आरोना दा खिन्थु माइ गायनायफोराबो एसे लेट जाबाय नालाय दा बोथोराबो एसे लेट जासाबबाय बाखि दा आं बाहेरायाव ओंखारबाय नै गाइस बाहेरनि बारहावाखौ नोंथांमोन एसे देखायनि आङो अ माइ गड गाइस नायनो हागोन नै जि बरिया मजा नांदो आरोना गाइस माने थान्दा मोनदो बोथोरखौ एकदम नै बरिया हेभि जाखाबाय खिन्थु गैखाया अखा गाबनो रोंखाया ओरैनो लेथ्रा खामग्राल'सो इयो गानाय अखाबा दहायनो गागौमोन एसे बुरजाथ' हामोन खमसे खम है सेस दानाबा आं अन्थाइ रोगानो दङमोन दिनै आंनि बेकग्राउन्डआव दा जिखिनि अन्थाइ नुदों ना आङो बे अन्थाइ बालाखौ माने बारन्दानि खामानिनि थाखायसो लाबोदोंमोन नालाय बेनिफ्राय आं दा मा खालामगौमोन बेखौ बे अन्थाइखौ एसे रोगागौमोन आरोना सेथलायाव जागाखौ एसे साफा खालामनानै अन्थाइखौ गारना दोनहैजोबगौमोन मानोना बुङोबा आङो सेथलाखौबो एसे प्लास्टार खालामजोबगोन सानदोंमोन प्लास्टारथ' नङा धालाय आरो धालाय खालामगोन सानदोंमोन आरोना गाइस आङो बे सेथलाखौ गथाय धालाय मानोना बुङोबा आङो सिगाङो सेथलाखौ धालाय खालामनाया 50% आथा जादोंमोन बेनिफ्राय आथा खिनिखौ माने आङो धालाय खालामनाय जायाखैमोन बेनिखायनो ए गतिके बारन्दा आरो सेथलानि थाखाय आङो बे अन्थाइ बालाखौ लाबोदोंमोन ओमफ्राय दा बारन्दानि खामानिखौ मावखालि बेनिफ्राय सेथलाखौबो डाइरेक्ट माने धालाय खालामखागोन होननानै आं सानदोंमोन आरोना गाइस बेनिफ्राय दा टाइमखौ आं मेनेज खालामनो हायाखै मानोना बुङोबा इथिंबो जेबो हाग'वाखै जानानै दोङो आरोना गाइस बेनिखायनो बिराद लेट जादो होमबाबो जेबो नङा लासैनो मावगोन होननानै आङो थाखादो लासैनो मावगोन होननानै मथा उखा मुखा हानो होननानै ओमफ्राय आङो दिनै बोथोर मोजांबाथाय बे अन्थाइखौ रोगानानै एसे सेथलायाव गारनानै साफा दोनहैखागोन सानदोंमोन जाहाथे उनाव बेनि सायावनो माने डाइरेक्ट धालायखौ लुखानानै खामबानो जाखाबाय आरो इ टाइपनिमोन आरो जेथिया उसुंनि खामानिखौ मावगोन ना बारन्दानि खामानिखौ मावबानो सेथलानि खामानियाबो जालांखानाय बायदि हामगोन सानदोंमोन आरोना गाइस खिन्थु दा मा खालामनो उपाय गैया हाग'वाखै होमबाबो सेस्था खालामगासिनो नै सानसे गेजेराव ओमफ्राय दा फुलाथ' बिराद हिट जाजोब्बाय दे अखा मोननानै मजा नांजोबखादोंसो दा पुरा फ्रेस मोनदो माने गाव दै होनाय आरो इसोरनि अखानि दै होनाय एसे आलादा जायोना एसे फ्रेस जायो आरोना बेनिखायनो मोजां मोनदो इसोरो दिनै फुला बरिया जिब मोनदो आरोना नै मोनसेखौ बोख्लायना होनो मोननांगौमोन एक्सुवेलि बे बारा जिब मोनाखै ओइ बे थिङा नांना होबाय थादोंना बाखि थिंगालि नायदो गाइस माबायदि दाबो जेबो नङा जिखिनि हायो लासै लासै मावनो सेस्था खालामगोन अबावथ' आरो उखा मुखा हानो नङा होमबा आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै खालामबानो जाबाय बरिया आरामसे नोंथांमोना सापर्ट होबाय थाबानो जाबाय आरो सिगांनिफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै सापर्ट होदो दासिमाव लासै जायफोरा सापर्ट होबाय थादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो जायफोरा इन्सटाग्रामाव मेसेज हरबाय थायो ओमफ्राय आदा आङो वाट्सएप स्टेटास नायनो आन्था नोंनि फन नाम्बारखौ हर बायदिसिना हर होननानै बियो बेनिफ्राय वाट्सएपआव बहुत मेसेज हरो ओमफ्राय मेसेजखौ रिप्लाय होनो हायाबाथाय ओमफ्राय गाज्रि मोननोसै आरो आदाया मेसेजखौ रिप्लाय होआ मा होआ होननानै
खिन्थु इनिखायनो इदि साननानै हरनो बोरैबाबो नाङो आरो हराबाबो बोरैबाबो नाङो खिन्थु नोंथांमोना नाम्बारखौ इमारजेन्सि टाइमावल'सो इउज खालामनांगौ आरो ना इदि माबाबाय थानो नाङा माने बहुत मेसेज फैबाय थायोना नाम्बारखौला जेबो नङा होमबाबो मेसेज हरनो हायाबाथाय गाज्रि मोननाङा आरो ना वाट्सएपफोराव माने स्टेटास नायनो थाखायल'सो सेभ खालामनानै ला होननानै बुङो ओमफ्राय उनाव आङो माबा मोनसे स्टेटास होबानो मेसेज हरगोन आङो रिप्लाय होआबानो गाज्रि मोनगोन एसे बोरैबाबो नाङो आंबो मेसेजखौ इदि नुबाथाय दाबो जेबो नङा बयबो बरिया मिलायनांगौ मेनटेन खालामनो हागौ हारसिं मानसि मा खालामनो ना बरिया अखा दिनै एकदम स' गाइस इनिफ्राय आंनि नैबे मोनसे बाइक एक्सपालखौ बहुत दिन जाबाय माने आं स्टार्टखौनो होखायाखै आरो ना गाइस माने गारनानै दोनबाय थाखादो बेनिफ्राय नैबे गंसेखौल'सो आङो सालायगासिनो दङ आरो ना गाइस जिथुबानिखौ बेखौथ' खदाय सालायगासिनो दङ इनिफ्राय नैबे एक्सपालखौ आङो बहुत दिन जाबाय स्टार्टबो होआखै सालायाखैबो खिन्थु आं दा खेबसेयावनो स्टार्ट जागोन जाय खेबसे टेस्ट खालामनायनि आं एक्सपालनि पावारखौ आरो ना किकसो गानांगोन नामाबा बहुत दिन जाबाय माने माबाया ओमफ्राय गाइस खेबसेयावनो स्टार्ट जागोन जाया Oh my god खेबसेयावनो जाखादो wow खेबसेयावनो सेल्फआव स्टार्ट जाखाबाय बिराद पावार आरो ना गाइस गारनो हाया भाई आं इखौ दाबो गारनो हाया इ बाइकखौ लानानै आं गवायाव थांदों गवायाव बापरे बाप टल गेट दामदों आं इखौ बेंगलराव फार्स्ट टाइम आं नैबे गारिखौ टल गेटआव दामदों आरो ना गाइस 70 थाखायाव 70 थाखाना बेसेबांबा टल गेट दामदोंमोन आरो ना जेथिया बेंगलराव थाङो मजा टल गेटआव दामनो हानायाबो माने जे नङा दे बाइकदो मानोना बुङोबा जोंनि नैबेखिनि एरियायाव बाइकदो टल गेटआव माने दामनाय एख' गैया फ्रि बाइकआ टेम्पु गारिफोराबो खिन्थु बेलेग जायगाथिं थांबासो माने बाइकफोराबो टल गेट दाननो गोनां जायो आरो ना दा जियानो जाया माने गाइस जोबोद मोजां दिना अखा हादो जोबोद मोजां नांदो खिन्थु अखाखौ एसे बुरजा नांगौमोन आरो ना गाइस मेन बुस्थुआ इनो साउन्डआ दाबो मोजां मजा एक हेभि आरो ना गाइस बिराद मोजां नांदों स्टार्ट होननानै थांगोन र' आङो जेथिया राइड मारिगोन जिखुनु जाया आङो खानै बा खासे खाथाम आंदो खाथाम जाफागोन आं खानै मानसि लांफागोन आंनि बाइकखौ फ्रियावनो सालायनो होगोन आङो थाव साव सोब फ्रि सालायनो होजोबगोन ओमफ्राय आं नैखौ सिंगोल सालायगोन आङो मानसि लाफागोन राइडनि थाखाय फुरा एक फ्रि आरो माने आं मानसि लांफाखागोन जानाय थानाय रुम भारा सारा सोब फ्रि आंनो होजोबगोन राइडआव थांबाथाय एबार नैबे एक्सपालखौ जाय थांफायो सलाय ओमफ्राय नैबे बाइक मोनसेखौबो राइडआव लांफाखागोन जानायनिफ्राय थानायनिफ्राय गारि थाव सोनायनिफ्राय सोब फ्रि आरो गाइस आंदो जाय थांफागोन राइडआव नैबे बाइकआबो फ्रि बिनि थाखाय राइडआव आरो जानाय लोंनाय फ्रि सानै मानसि लांफागोन आं सोब फ्रि बेनिफ्राय बेखौ आं सिंगोल सालायगोन आरो ना गाइस आंनिफ्राय जिखुनु जाया आङो रिल्स बनायबाथाय आंनि रिल्सखौ हमनानै होनांगोन बेनिफ्राय आङो फट' दिखांबाथाय आंखौ मोजां फट' दिखांना होनांगोन बास बेनोसै आरो बाखि जेबो खामानि गैया आंदो थांफा इन्जय खालाम जागान नाय बेराय जा लों इन्जय खालाम खिन्थु आंखौ रिल्स बनायना होनांगोन फट' दिखांना होनांगोन बास बेनोसै आरो ना गाइस माने दा जियानो जाया माने गाइस जोबोद मोजां नांदों दा नायनोसै एबार आङो मा बाइकखौ कालेक्सन खालामनो हायो दाथ' बाइकआ गंनै जाबाय एबार मा बाइक लानो हायो नायनोसै लासैनो सेस्था खालामनोसै पुरा बाइकआनो बाइक खालामजोबनांगोन ना इयो आंनि द्रिम मथथे 10 खान बा गंबासो बाइक खालामनो हाथारनांगोन गाइस इसे आंनि द्रिमा माने मिथिबायना बाइक कालेक्सना बयनाबो मोनसे द्रिम थायो नङा होमबा बयनाबो मोनसे सिमां थायो ओरै थोरै खालामनांगौ ओरै थोरै मानांगोन होननानै थ' आंनि सिमाङा बेनो बेफोरनि थाखायनो आं खस्थ' खालामदों भाइ बिनि थाखायथ' खस्थ' खालामदों ना दा आंनि द्रिमनि थाखायनो आं खस्थ' खालामदों जुदि द्रिमखौ आङो साक्सेसफुल खालामनो हायाबा आं खस्थ' खालामनानै मा जाखो आंनि खस्थ' खालामनाया सोब बेकार आं दा जियानो जाया मानो गाइस आङो दा बहुत सोलोंनो हाबाय लाइफआव इउटुबनि गेजेरजों मिडियानि गेजेराव फैना बहुत बाथ्रा सोलोंनो हानाय जाबाय आरो जायफोरबायदि मानसिनिफ्राय आं गोजान जानांगौ आरो जायफोरबायदि मानसिखौ आं अननांगौ आरो जायफोर मानसिनिफ्राय आं बेफोरबायदि मानसिजों खाथियावनो थानाङा पुरा ससियेल मिडियानिफ्राय आं माने सोलोंजोबनो हाबाय जायफोरा आंखौ मोजां नाङो जायफोरा आंखौ हामा नाङो आं बहुत मानसिफोरखौनो मिथिजोब्बाय आरो मानसिफोरखौ सिनायजोब्बाय आरो ना बेनिखायनो आङो दा रावखौबो जेबो साना आङो जिखिनि हायो गावनि फेमिलि आरो गावनि आंगो आं पुरा माने टाइम स्पेन्ड खालामगोन आङो बेलेग मानसिफोरनो आङो टाइमखौ हगारला आरो माने एरैनो हगारला आरो ना आं दा बहुत मिथिबाय आङो जिखुनु ससियेल मिडियानि गेजेरजों बहुत मिथिबाय जायफ्रा आंखौ नायनो बायो आरो जायफ्रा आंखौ मोजां मोनो बहुत सोलोंनो हाबाय आरो लासै लासै सोलोंलागा दंबावो स' नोंथांमोनाबो
बेलेगखौ नायनो बानो नाङा आरो बेलेगखौ हिंसा खालामनो नाङा गावबा गावनि खामानियाव गोसो हो गावबा गावनि खामानियाव एसे ध्यान हो जि गुबुनखौ हिंसा खालामनाङा गुबुनखौ मेगन सानाङा गुबुनखौ ओरै थोरै सानखा मानो बेफोरबायदि टटेलि बिदि हामा साननायखौ नोंथांमोना गारजोब बिराद गार नङाबा धंख' जालाङो लाइफआ बिराद धंख' जागोन माने जेसांनो मालायखौ हामा सानो आरो जेसांनो मानसिखौ डाउन खालामनो सानो बिदि जुदि सानोबाना गावनि लाइफआसो माने थेर बेथेर जालांजोबो बेनिखायनो रावखौबो एख' साननाङा हिंसा साननाङा बयबो मिलायनानै थानांगो बास बेनोसै आंनि लाइफआथ' बेनो आं रावखौबो मेगनबो साया हिंसाबो खालामा आं बयबो मिलायनानै थाखागोन बास बेनो आंनि लाइफआ आरोना थ' नोंथांमोनाबो बिदि थानो सेस्था खालाम नङाबा पुरा धंख' जालांगोन भाइ आं डाइरेक्ट बाथ्रा बुंखायो धंख' जालांगोन